Wow. Top King! Top King! 많이 나오라오라! Top King! 많이 妈， 나오! 后来动弄来山东给小来， Top King भाइ! दाख्लि मानसिफोर देरनो जामारास' 嘿嘿，गैयालाय फिनाय लोगो लोगोनो न' कानेक्सन थालिर गायजादो नोङो थालिर गायजादो ओइ गेल्ला बिदि दा बुंब्रा खुगा नाङो खथ' मानसिफ्रा रं नाम्बाराव हाबा जालायगासिनो दं आंबो बे खायदाखौ मानसिफ्रा जाम्बा नायनि खाफालाव मा दङ एबार मोजां आयदाखौनो होदोलै नोङो मोजां आयदाखौनो होदों जेसेबां आंनाव रं नाम्बार दं बै नाम्बारफोरखौ डायेल खालामनानै सोरनिबा जुदि हिनजाव मानसिनि माथो खोनायोब्ला बिनि आगागुरि गासिबो संनानै बिजोंनो लाइन मारनांसिगोन थेंकिउलाय मोजां आयदा होनायनि थाखाय जिउ गोलाव जाथों थालिर गायजाया दे थालिर गायजाया साला बुगु गेल्ला रायलाया माथो बे हौवा मानसिजों हिन्जावनिया जाबा हामगौलै सर अक्सिना नाम्बारलै सर हेलौ थार गज' है बिगुर दोन हौवाफोरजों रायलाया आं बारा है साला खालि हौवा हौवानिल' फन फैयो आगै हायनाया दिनै मा जादोंब्रा फुंनिफ्रायनो खालि सुइस अफ सोरबा हौवानिल' फन फैदों र' फिनजाब सैमा खुबै हरगोन आङो घन्टा मबाइल ओइ हायनारि सना हेल' आगै हायनारि हाबाब फुंनिफ्रायनो जुजिबाय आं नोंनाव दाइल खालामदों खालि सुइस अफल' सिमां भाराखौथ' आं नुवाखै सना गहपुराव फैबानो मोनफैगोन आरो मा गहपुरखौथ' मिथिगौ र' गहपुरनिफ्रायबा बबेथिं जायो गोसो थोयैखायनो फैनो बादों खोमा नोङा सना थांगोन आं थांगोन नागिरबाबो थांगोन आङो आयै सना नों आंजों दा मोनायाव सिमाङाव फैदे सना सिमाङाव फै I love you सना I love you I kiss you दे खेबसे खुदुमबाव सना आयो खेबसे खुदुमबाव सना दे बेसेयाव खुदुमोबा दोनदिनि दे दोननोसैलाय दे सना आं दा दसे उनाव हरफिनबावगोन दे सना आयो जाथारबाय बिबाराव आगै हायनारि जिउनि सना